इन्ट्र' भिडिअ'आव नोंथांमोना जायखौ खोनानो मोनदों बे साधारन सुबुंनि राव नङा। आसामनि मानगोनां सीएम हेमन्त बिश्व शर्मा सार बिथांनि राव। प्रमोद बर' डाङरिया বিজেপিৰ লগত থাকিব কিন্তু ৰাইজ সকলৰ উন্নতি নহ'ব। जेरै दं एरै रायजो राजाफ्रा थागोन, जौगानाय नङा, गावजों थागोन। किन्तु हेमन्त बिश्व शर्मा मामा बिथाङाबो जेबो खहा जानाय नङा। मोर एक कोटि নহ'ব। थागोन बिजेपिजों थागोन प्रमोद बर'आ, नाथाय रायजो राजाया उन्नति जानाय नङा, जेरै दं एरै थागोन होनदों। मा खोथा बियो साननानै नायदो। एलायन्सआव दङ बिजेपिजों एनडिए, थेवब्लाबो जे हेमन्त बिश्व शर्मा मानगोनां आसामनि सीएम बिथाङा प्रमोद बर' बिथांखौ डाइरेक्ट बुंबाय। जानला मोनला सुबुङा बुंनाय, नों आं आयाराम गवाराम ससियेल मिडिया क्रिएटर्सफ्रा बुंनाय खोथाबा आलादा जायो। आसामनि सासे टप लिडार, आसामनि सीएम मानाव गेरे हेमन्त बिश्व शर्मा बिथाङानो बुंदों प्रमोद बर'जों रायजो राजाफ्रा उन्नति गैया, उन्नति जानो हाया। होमब्ला मा बुजिखो रायजो राजाफोर? बेजोंखि थानानै माबा मोनसे लाब जाबावगोन? जा दङ कर्मीफोर, बिथांमोनाबो बिथांजों थानानै मा लाब जाबावनो? आरो ओरैनोबाबो बिथांखौ निउसाव दामबाय थाखादों, होबाय थाखादों। प्रमोद बर' बिथांनि अस्तित्व, राजनितिक अस्तित्वखौ लानानै जे बिथाङा मालानि समाव मा गाब सोलायगोन, रं सोलायगोन, बेखौ रावबो बुंनो हाया होनदों। एसामिस निउसाव दामदों जे बिथाङा बिजेपिबो जानो हासिगौ। नोंखौ जालदाब गारनानै बेहा गोजौआव सिनायनाय दं, बेहा गोजौनिजों सोमोन्दो दं। गोदोनिफ्रायनो बिथांखौ आन्दलनाव सिकिउरिटि होबोनाय, आन्दलनकारिफोरखौ खायोसो, बुयोसो, होसोयोसो, बेखौ पुलिसफ्रा बेङोसोमोन। मा सोमोन्दो दं बिथाङालाय? अब्ला दिनै बिथाङा लिडार हिसाबै बा बर' रायजो राजाफोरखौ नेतृत्व होनाय हिसाबै मा भेलु थाखो? आरो दिनै बिटिआरनि सीएम जानायनि मा भेलु थाखो? बिथांखौ ओंखायनो आङो जावले जावले बुंबाय थादों, जिमान दिनলৈके इउपिपिएल दলৰ प्रमोद बर' डाङरिया থাকিব, ইমান দিনলৈকে ইউপিপিএল আৰু উন্নতি হ'ব নোৱাৰে। বিটিসি অঞ্চলত এটাও সিট জিকিব নোৱাৰে। এইটো খাটাং কথা ক্লিয়াৰ স্পষ্টভাৱে মই प्रकाश কৰি দিছো। दा खोथाया जाहैबाय मा बिथाङा मा मावो ना मावा, प्रेक्टिकेलाव दं ना थिउरियाव दं ना गावनि पकेटखौल' नायो, बेखौ मानगोनां हेमन्त बिश्व शर्मा सीएम सारा बिथांखौ मिथिगौ। प्रमोद बर' बिथांखौ, बिथाङा माबादि खामानि मावो, गावनि पकेटखौ माबादि बुंहोनानै लादों बिथाङा मिथिगौ। गोबां 5 बोसोर बिथांजों खामानि मावबोबाय। दा बेखौनो होनदों रायजो राजाफोरनि सिगाङाव, प्रमोद बर'आ दिनै मोनसे ब्रिज, मोनसे दालां, मोनसे स्कुल कलेज, मोनसे गेस्ट हाउस बिथाङा बानायखो। गाव हारसिङै सीएम जाखांनायनि उनाव बानायनायखौथ' बाद होबावदो। पेकेज लाबोनानै, फाइनान्सियेल एसिस्टेन्ट लानानै, एक्सट्रा भारत सरकारनिफ्राय, सेन्ट्रेल सरकारनिफ्राय लाबोनानै बानायनायखौथ' बाद दियो, बाद होबावदो। सुक्तियाव लिरनानै लाबोखानायखौनो बिथाङा जाफुंहोनो हायाखै, मावहोनो हायाखै। जार फले जायनि जाहोनाव बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादजों सुद सावरायनानै जाफुंनांगौ होननानै थुखुमाबाय थादों। मा दरखारमोन इसिबां टप लिडार बर'नि इउजि सारमोननिफ्राय लानानै गाहायसिम डिस्ट्रिक्ट लेभेलनि दैदेनगिरि बिथांमोनसिम, एबसुनिफ्राय लानानै इउपिपिएलसिम मा दरखारमोन? मानगोनां अमित शाह बिथाङा बिटिआर सुक्तिया 87% मावफुंजाबाय होननानै बुंनायाव आखाइ खबनो मा दरखारमोन? मा दरखारमोन बेखौसो आं प्रश्न खालामनो लुबैयो। मा दरखारमोन? मावफुंजायाखैनोमोनब्ला मा दरखारमोन आखाइ खबनो?
सोरनिबा बुंनायखौ हयल' होननानै नोङो रायजो राजाफोरखौ गोजोन होनो हाया, उन्नति खालामनो हाया। नोंल' बैनि सिगाङाव हिर' जागोन, रायजो राजाफोरनि सिगाङाव जानाय नङा। बेखायनो रायजो राजाफोरनि मावनो थाखाय नोंथांमोना प्रतिनिधि जाबायबा साननांगोन रायजो राजाफोरनि थाखाय। जाथ्राखै रेलवे कच फेक्टरिया, ट्राइबेल इउनिभारसिटिया, स्कुल कलेजा प्रभिन्सियेलाइज जाथ्राखै। नों माब्रै जाबाय होननो हाखो? नमसानो गैया, फोसावनानैल' होदों, बेथनाबो गैया। जे मोननांगौ बेथन बिथांमोननि गभर्नमेन्ट जानायनि नर्म्सजों बेबो गैया। माब्रै होननो हाखो नों? नोंथ' खुगायाव फोसावलानो हायोब्रा पलिटिसियान हिसाबै, नाथाय बास्तबतायाथ' नोंखौ भटआव इलेक्सनाव फेजेनगोन ना। खोथाया बे। दा मा सानो रायजो राजाफोर? प्रमद बर'खौ मानगोनां हेमन्त बिश्व शर्मा बिथां सारा सिगाङाव मा बुंदोंमोन? हयथ' सोरबा नुबाय सोरबा नुवाखै, जायनि जाहोनाव बिथाङा बिटिसि इलेक्सनाव गाज्रि रोखोमै जेननो गोनां जादों। हयथ'थ' डाबल डिजिट नाम्बाराव थाबाबो आलदामोन। मा सानो रायजो राजाफोर? कमेन्ट्सनि गेजेरजों जरुर फोरमायहर। थेंक इउ भेरि माच फर वाचिं। लाभ इउ।